गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो हामबाय होनो बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इसुसफोर थागोन प्रब्लेमफोर थागोन रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभार्सिटि इसुफोर दं डेभेलपमेन्टनि खामानि दं बेफोरखौ आङो मावलांगोन रोजा साबायखर आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना बियो बयबो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय हामबायसै इउनिभार्सिटियाव गुबुन पार्टि बाहागो जानानै दं बेखौ नोंथाङा खौसेथि लानायनि बेलायाव मा खालामदों गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन जेननाय देरहानाय गैया बेवहाय मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन हामबायसै आङो 850 प्लास डिफारेन्सआ आंना 150 प्लासआव सरि आंना बेनेसेट बरगयारी आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आङो निसिमा चिरांनि आं बहुत मोजां मोनदों आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों ओमफ्राय आं बयखौबो बहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे एज ए टीम प्रस्पेरिटी जों गासिबो देरहानो हादों आं बेखौनो बुंबाय बेसेबांखिनि भट लानानै फारागथिया बेसेबां देरहासारखो आंना 700 प्लासमोन ओमफ्राय डिफारेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन माबायदि खामानि मावनो गोसो जायो आं आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभार्सिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय बबेनिफ्राय आं बाक्सानि बाक्सा सालबारि आंनि मुङा दिपांकर बसुमतारी